सार दिनैनि दिनाव राकेश ब्रह्म बिथाङा बे बेलायाव सारा मा बुङो? बेयो दुर्भाग्यजनक। बेयो स्टेन्डिं EM सासे राकेश ब्रह्मआ आरो बे समाव माने मोनसे केस मोनसे कनस्पिरेसिनि माने खोथा ओंखारदोंमोन गणेशनि, हयथ' बे रेफारेन्सआव बे खोथाखौ बुंदों। खिन्थु जोंनि दा जायफोर EM MCLA पर्यायसिम थांदों बिथांमोना माने भाषाफोरखौ खुगानि रावफोरखौ भाषाफोरखौ कन्ट्रल खालामनानै बुंनाया उचित। राकेश ब्रह्म बिथाङा जानला मानला खोथाफोरखौ बुंदों। गोदोनो बारा टाइम नांनाय नङा बे राकेश ब्रह्मआ माबाया जेला बिनि पावारा जोबगोन बोसोरबावथ' जोबखायो। बोसोरबा उनाव इलेक्सनाव थांफिननांगौआवनो बे माबानाय नङा, बियो सहिस्लाबनाय नङा बे राकेश ब्रह्म बिथाङा। ओंखायनो बिदि खोथाखौ गणेश कछारियाबो सासे EM मोन, दा गाव EM। दा बिदि माने मोनसे रेसपेक्ट ससियेल जिथु माने दा रेसपन्सिबिलिटि दायित्व दायबद्धतानि लाखिनानै भाषाफोरखौ प्रयोग खालामनांगौ बुंनांगौ। आं राकेश ब्रह्म बिथांखौ खावलायदों जाहाथे बिथाङा खुगाखौ एसे हमथानानै कन्ट्रल खालामनानै बुङो। बे समाव गणेश कछारिखौ सक्रान्त खालामनानै सोरबा हिन्जावजों माबानाय बे टाइपनि मोनसे माबा रिउमार ओंखारदोंमोन। खिन्थु बे खोथाखौ दिनै नोङो गणेश कछारिनि इलेक्सन समाव राजनैतिक भाबे नोङो बाहायनानै जिथु बुंदों बेयो बेसेबां गाहाय थाखोनि मोनसे ल' मेन्टेलिटिनि माने माबा बुजायो। राकेश ब्रह्मआ बे खोथाखौ खेयाल लाखिनाया मोजां। बेसेबां सिङाव थांदों नोङो राकेश, एसां माने गाहाय भाषाखौ मानो बुंदों? नोंसोर मा मावनो बुंनानै भटखौ बियो? रायजोनि मा मोजां मावगोन UPPLआ? जलेन दैमारिया देरहाबा मा मोजां मावगोन? भटखौ बिनानै गणेश कछारिखौ फेजेन। गणेश कछारिनि बेक्तिगत चरित्रखौ माने रायजोनो खिथानानै भट बिनाया निकृष्ट आखल बियो, गाज्रि आखल बियो। बिदिखौ मावनाङा, आनससियेल। नोंसोर दा एकदम टेबोलाव थानानै बोरै एथ' आनससियेल आचरन खालामो? बिदि मोनाना। आंनि रियेक्सना बेखिनियानो।